नैबे थारखौ नायनाय बेखौ लाजिनांगौ भारत माबाया आसाम सरकारा कम्पानिया आरो जाय मानसिया दिनै क'क्राझाराव इस टि अफिस मा होनो एपिडिसिएल कम्पानियाव थादों बा अफिसाव जिरायनानै थादों बिथांमोना दिनै बेखौ नोजोर होफैदों नायफैग्रोथों बेखौ जोंनि रायजो राजाजों फैनानै जुदि जोंजों कमप्रमाइस जायैखौ बानायना होयो फोसाबना होयो जों गाबोन स्मार्ट मिटारखौ जों लागोन खुनु रायजो राजा स्मार्ट मिटार लाया होनना बुंदों नामा बुङाखै गासैबो दिनै सरकारा जेखौ बुंदों गाइडलाइन हरदों जों फल' खालामगोन नाथाय बेवहाय सरकारनि मोनसेबो अबदान गैया बेयो सरकारनिफ्राय मोनसेबो दिनै फ्रि गैया कमप्लिटलि जोंनि रायजोआ दिनै बे कारेन्टखौ जों मावना लादों बोनानै लादों दा बेनिखायनो आं रिक्वेस्ट खालामदों आसाम सरकारनि जिहेतु एपिडिसिएल पावार नोंथांमोना जाहाथे मोनफ्रोमबो जिल्लाफ्राव भारत सरकारनि दानि बिजेपिनि प्राइम मिनिस्टार मानगोनां नरेन्द्र मदिया मोनफ्रोमबो गामियाव मोजां कारेन्ट मोननांगौ मोजां फेसिलिटि मोननांगौ मोजां कारेन्ट जों बाहायनो मोननांगौ दिनैहाय बिथांमोना दिनै बुंदों आसाम गभर्नमेन्टनि मानगोनां डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा साराबो दिनै बुंदों मोनफ्रोमबो गामियाव दिनै कारेन्टआ लरग' थरग' जानो नांला मोजां फैसाबो होनांगौ होनना बुंदों दिनैनि थारिखआव नाथाय 3 बोसोर 4 बोसोरनि बारा जाबाय जोङो कारेन्टखौ जोङो मोजां मिरामिथि खालामना होनांगौ जोंनो गोदानै सेंसन हरनांगौ होननानै जों आपिल खालामहैबाय एप्लिकेसन हैबाय मस्लाबारियाबो दिनै बे जोंनि मोनसे ट्रेन्सफर्मारजोंनो दिनै जों सावो आगोलावथ' गग्रापाराबोमोन नाथाय गग्रापाराया दिनैहाय गावस्रा एक्सट्रा ट्रेन्सफर्मार लानानै दिनै सावबाय दा जों लागो मस्लाबारिजों जों लागो सावनायाव गैयाब्लाबो 200निबो बारा न'खरा दिनै बे कारेन्ट ट्रेन्सफर्मार मोनसेबो सावदों दिनै सा ओनसोलनिया जोंनि खावसे रायजोफ्रा दिनै नांगौ बायदिनो मोनाबिलि समाव जोङो कारेन्टखौ जोङो मोजां सावनो हाया भल्टेजआनो मोनखाया दिनै बेबायदि अबस्था बेनिखायनो दिनैहाय जों दुखु मोनदों बे दुखु मोननायखौ दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों फोरमायबाय आरो मोनसे बाथ्राया मैया रोखा जाखाबाय क्लियार जाखाबाय जोंखौ दम होनानैसोलायनो स्मार्ट मिटारखौ लायाब्ला जोङो नोंथांमोननो बेबायदिनो बिल खालामना हरगोन होननानै मैया स्पष्ट खालामना हरबाय अब्ला दिनैनि थारिखआव सासे इपिडिसिएलनि सासे मा होनो SDO जानानै जोंनि समस्याखौ जुदि खोन्थासेयाव जुदि बुजियाब्ला नोंथांनि समस्याखौ जों बुजिनानै जों लानांगौ नामा नोंथांजोंल' जोङो मा होनो सोलिबाय थाबाय जागोन नामा नोंथाङा इमिडियेट जों खावलायदों नोंथाङा अफिसाव जिरायालासेनो जोंनि सेन' गोजोनपुर आरो मस्लाबारियाव फैनानै जोंजों रायजो राजाजों रायलायफैनांगौ बिनिफ्राय समस्याखौ सल्भ खालामनांगौ आं बेखिनिखौ नोंथांमोन चेनेलजों गुरै फोरमायहरनाय जाबाय थेंक इउ जोंनाव बे गोजोनपुरियाव कारेन्टखौ जोंनो मोजाङै बानायना होफैनांगौ सरकारा ओमफ्रायो बे जोंहा गथ' गथाय फरायनाय मानाय नांगौ जोंनो कारेन्टखौ आरो जोङो नै गोदान माबा लगायनो नागिरदों बेखौ नांथारगौ कारेन्टखौ फोसाबनानै होफैथों होमबानो जोङो लगायनानै लागोन 6,000 आजां गाजां बिल फैयो न'खरसेयावनो मैया दाख्लैसो हरबाय आरो बे एप्रिल मासावनो बेबायदि बिल फैनांगौबा जों बबेजों हरनो हागोन जोंनि सावनो मोननाया 10-12 बोसोर जाबाय जोङो बेजोंनो खस्थ' मस्थ' बोनानै सावदोंमोन रायजो राजा ज' खस्थ' खालायनानै गभर्नमेन्टनिफ्राय जेबो मोनाखै बेखायनो जोंनो दा गोदान नांगौ फोसाबनांगौ बिनिफ्राय जोङो मा बोनांगौ बोनानै लागोन मा खालामनानै लायो होफैयो सरकारा बेखौनो जोङो गनायनानै लागोन